खखा बिफां खखा फिथाइ माखौ मा जानो गाहाय गाहायावनो थायो नै जि थायो माथो नङा नङा ख्रि ख्रि बिराद थाइदोंब्रा नै बे थाइगोनब्रा माखासे सेवजोबलाबायबाय माखासे बेथ' थासिगोन गिदिर गिदिरा बरिया माथो गिदिर गिदिरबो दं नै इलाय गिदिर गिदिर इलाय नै बिफां गुदिनिफ्रायनो फिथाइ थाइसे मोनना दं नै सेवब्रा माखासेया माने जोथोननि सायाव जायो नालाय बेथ' ओरै गायनानै दोननाय ना बिजौनिफ्राय गुदिसिम फिथाइ थायो नै गय बारियाव लेथल' दं नै गयाबो देन्जार थायो आरो खख'याबो देन्जार फिथाइ एस नै बिफाङानो फिसासो बेथ' नै फिथाइ गोजा हनै 50टा बिफां फांसेयाव 50टानि बारोथ' ओमफ्राय थाइसेयावनो आधा किजि बारजोबो मोनजासिम जायोबा नै मोनबा बिदि जायो मुदुफुल फिथाइ बायदि नुनो नागिरो खिन्थु बे लोथो लोथो जाया आरो गोरायैनो थायो सोलिजोबो माबा बिगुराबो केक बानायनो फिथाइ बेगरखौल' बाहायो नोंदों बिगुरखौ बाहायबावो आरो माने केक बानायबावो जाहैदों लेथल' दङ नै मोजांलै बियो गिदिरथार फुलिबो दङ लांफैनो हागोन फुलि नांगौबा फाथाबारियाव गोजा जाद गोरलैनिफ्राय गोजा जायो नै आपेल बायदि कालार हा गोजा गोजा बिराद साइज नै गोजा गोजानो अबेखौथ' जायो जानायानोथ' बेखौ जायो नै बे गुफुरखौ लेरख' बादिसो ने ओमफ्राय मेना सिंनियासो बे बेगर